ना खर' होनबाथाय आंनिखा लोगोफोरनो माने ना खर' मेलेमाव बिराद मोजां जायो दैजों थैखौ मावजोबो गैला दा दैजोंखौनो मावला जों गोसोयो थाइसेआव मोनला थाइसेआव माबे थाइसेआव आं जाजोब्बाय आंखौ मानसिफ्रा माने उन्दै सानो आरोना मानसिखौ जेनेबा 19 बोसोरनि बैसो सानो माने आंखौहाय मानसिफ्रा मिथियाना भिडिअफ्राव जे उन्दै नुनोसै आं माने दाहालागै बिए मोनबायमोन आरो जोंनि लोगोफ्रा बिए मोनलायलायबाय गामिनि बेखेव होननाया बिए मोनलायलायबाय आंथ' मा दासिम फिसौ फरायदों जेनेबा सिगाङावथ' जेनेबा आंखौथ' मानसिफ्रा जेनेबा 18 बोसोर 19 बोसोर मैया दाखालिसो कलेज हाबनाय मानसियानो बिदि सानो आरोना जेनेबा सिगांनि समनिफ्राय माबायदि जाबोदों बेखौथ' मिथिला जेनेबा आङो दा बिए मोनबायमोन दै आंनि इयार्सआ दा 24 23 थांबायमोन आङो सासे बेखेव होननायजों बेयो बिए होबाय आङो बिए फरायबायमोन आरो दाहालागै मोजां पास जाजोब्बायमोन आरो कमप्लिट जादोंबा आङो खिन्थु क्लास कमानाव आं मास्टारबो खालामदों आंखौ नोंहा बैसोआ देरद्रायो माबायो होननानै बैसोआ देरद्रायो माबायो होननानै आंखौ क्लास कमानाव खेबसे फेल खालामदों ओमफ्राय थाखोसेयाव फेल खालामदों आरो ओमफ्राय आङो क्लास 9आव खेबसे फेल जादों फरिखायाव आंनि इयार्सआ दा 23 जाबाय आरो बेनिफ्राय बारग'बायानो आं बिए होबायमोन आरो खिन्थु आं दा फिसौसिमल' होदों आंखौ मानसिफ्रा मैया दाखालि कलेज हाबनायखाय जेनेबा बैसो गोरलै बैसो माबादां सानो आरो जेनेबा बानलु बानला खालामनानैसो आङो बैसोआ रादों देरनोबो रोङाखै जाबाबो फुंनो रोङाखै माने जानानै फुङोबाथ' आं दा बिराद गोजौ गिदिरसो जासिगौमोन हो आंखौ मानसिफ्रा उन्दै सानो आरो गावसोर माबाजों रुजुयोदां बेसेबां थेथा जानाय आं बानलु बानला खालामनानै माबानानै जाबाबो फुङा गोथाव जाबाबो फुङा आथिं आखाइ साख्रु सुख्रु जाजोबनाय उन्दैनिफ्रायनो आङो बिराद ना सारलाबायनाय माबालाबायनाय बिदियावनो एरैबोदोंब्रा आं फुङाखै दाहालागै फुङोबा आंखौ खमैबो मानसिफ्रा बिराद आदा गिदिर होनना बुंसिगौ आंखौ मानसिफ्रा उन्दै सानोदां मानसिखौ भिडिअफ्राव जेनेबा केमेराफ्रा रानथेंथें खरलेबलेब नुयोना आंखौ उन्दै नुथारदां मानसिफ्रा मानसिफ्रा हाजार मिनिट होदो माखौ बायसिना रोङिखाय बिराद मिनियोना आं माने ससियेल मिडियाआव जाम्बासो देखायनो हागौ खिन्थु आंनि स्मार्ट डेट आंनि रियेलिटि माबाखौ आं जेनेबा आंथ' लाखुमागोन ना आंथ' जाम्बाखौ जाम्बा देखायना आंहा जेनेबा रियेल लाइफआव माखासे माबाखौहायथ' आं लाखुमागोन ना जे ससियेल मिडियाआव जाम्बा देखायदों है मानसिया जाम्बा बेथ' जानो हायाना ओंखायनो आंहा आंनि माइन्डआवहाय माखासे आंनि माबाखौ लाखुमानांगौ आरो ससियेल मिडियाआव जाम्बा देखायबाबो मोगथां रियेलिटियावहाय माबा जानांगौ आरो स्मार्ट डेट जानांगौ सिगाङावथ' आं बायो बै समाव निउसाव जानाय समाव फेमास जानाय समाव ओइ उमुक नोंखौहाय ओरै लेंहरदों माबा लेंहरदों माबा शुटिं खालामनो माबा खालामनो होनलायलायदोंमोन आरो आंखौ फेमास जानाय समाव आरो फेमास जाबा बेबायदिनो बिराद लोगो दिगो सोंफ्लायो माबा खबर लाफ्लायो बिराद डिस्टार्ब खालामफ्लायो आरो लोगोफ्रा ओइ उमुक साख्रि मोनसिगोन माबा मोनसिगोन बै उमुक निउस होजाखालिबो जेला प्रमटफोराव लाङो बेवहाय आंखौ साख्रि मोनसिगोन सानबाय आरो बे जोंखौबो सहाय खालामनांगोनलै न' बां लुहोनो एसे एनै सहाय खालामनांगोन बेफोरबायदि होनलायलायदोंमोन आरो बाहा साख्रि मा सोर फाग्ला निउसखौ होदावबा साख्रिमोन नामा दा समफा जाबाय
ओंखायनो लोगो दिगोआनो जायो दानि जुगाव लोगो दिगोखौनो फोथायजाया दानि जुगाव जाय मानसिखौ मोजां मोनदों बेखौ पारमानेन्ट लाखा लोगो दिगो जाहोआ आं बे बेमार आजार जायोबा नोंनो मा होगोन माबा मोनसे जाबा माने मा जानो पाब्लिकफोरनाव ससियेल मिडियाआव सहाय बिगोन नोङो सहाय बिनानै बैनाव 10 थाखा 20 थाखा खुनुरुखुम 1000 2000 बे 1000 2000 नोंथ' नों बेमार नायजानो हायाना 50,000 60,000 नों बेमारि जायोबा नोंनि बे 1000 2000 लिवाबो होआ मा जागोन बिदिलाय ओमफ्राय सोरबा सोरबा साबस्क्राइब मोनसे लाइक मोनसे खालामदों आं सापर्ट खालामदों आं साबस्क्राइब खालामदों आं साबस्क्राइब खालामसै होनलाय मानसिफ्रा नोंनि बे मोनसे साबस्क्राइबनि थाखाय मा जानांगौ थाइसे आथोनाबो जाया बियो ओरैबायदि मानसिफ्रा देरजायो साबस्क्राइब आं नोंनि साबस्क्राइब माबाबाबो साबस्क्राइब मोनसेनि थाखाय थाइसे आथोनाबो जाया बेखौनो देरजालायो मानसिफ्रा फाग्लासोनो मानसिफ्रा भिडिअखौ नायजोबा बेनि बेकग्राउन्डखौ मिथिया भिडिअ मोनसे नायनोसै जानला मोनला कमेन्ट हरलाबायनोसै गुदि खिथा मोनथिया माया जावलेवला नायग्रोनांगौब्रा बिनि माबायदि बियो सिगां माबायदिमोन माबायदि माबा खालामो बियो माबायदि टेलेन्ट दं बेनाव नायग्रोनांगौब्रा बिनि माबाखौ बेकग्राउन्डखौ नायग्रोनांगौ माबा मोनसे भिडिअ नुबानो जानला मोनला कमेन्ट हरनाय